दुखुनांथाव खौरां मिरु एबसुनि सासे सांग्रां लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर'आ मिथिस्लाब मोनै बे बुहुमखौ अबथिरा नागारलांबाय। थांनाय सानखालि मोनाबिलिनि 7 रिंगासोआव हरखाब लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों कनिका बर'आ बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांबाय। बेखौ लानानै मिरु एबसुआ गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोबोद गोथौयै दुखु फोरमायदों। लोगोसेनो सारा आसाम नाङैनो मोनफ्रोमबो जिल्ला एबसुनिफ्राय लानानै दालाइसा एबसुसिम गोथौ दुखु फोरमायदों आरो आफादनि फिरफिलाखौ गाहाय बिरहोनानै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों। बुंनांगोनदि कनिका बर'नि हरखाब अबथिरा जिउ गोमानाया एबसुजों लोगोसे सारा बर' हारिखौ सुख'हायै दुखु होलाङो। कनिका बर'आ एबसुआव बिबान लाना हाबा मावबाय थानायजों लोगोसे गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सासे PhD रिसार्च स्कलार आरो गरेश्वर गुरुमु गोजौ फरायसालियाव सासे गुन गोनां लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावबाय थानाय सोद्रोमथि गोनां आखुनि सुबुं सम्पदमोन। मिथिनाय बादिब्ला जाथाया खोब इनायै जानाय। सासे एक्स आर्मिनि सांग्रांथि गैयै गारि सालायनायाव कनिका बर'आ बे जाब्रबथायनि शिकार जानाङो। कनिका बर'नि गारिजों जाब्रबथाय जानायनि सिगां 100 मिटारसो जानथायाव स्कुटिजों फैबाय थानाय सासे बर' आइजोखौबो एक्स आर्मिया सौनानै फैदोंमोन, जेराव स्कुटिनि आइजोआ दोंसे हारा बायनांगौ जायो। बेबायदिनो फैयै फैयै 100 मिटारसो उनाव लोक्षी बाजारनि लामायाव कनिका बर'नि फैबाय थानाय गारियाव एक्स आर्मिनि गारिया फिन गिख्रंथावै सौग्रावबावो आरो बेजोंनो कनिका बर'आ हरखाब बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायो। बेखौबो मख'नांगोनदि कनिका बर'आ बावैसो 10 सान सिगां जुलि जादोंमोन, नाथाय जुलि जानायनि माखासे सान उनावनो बे बुहुमखौ आरो गावनि नखरखौ अबथिरा नागारलांबाय। बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया दिनै नखरजों लोगोसे सारा आसामनि बर'फोरनि गोसोआव सुख'हायै दुखुनांथाव थासारि लाबोदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।